मार्केट संलग्न दिनै फुनुगनाय जे भटार आइडि कार्ड जों बहायके मबाइल नम्बर चेन्ज खालायनाय एबा कारेक्सन खालायनाय निनि तमुंनो मबाइल नम्बर नों पबै थांखांगा मबाइल नम्बर तामनि बागै चेन्ज बा लिंक मा खालायगांगाय तमुंनि भटार आइडि कार्ड कमाय थांगा नों तेवसा आबनो मानफिना बा डाउनलोड खालाय थांगांगाय मबाइल नम्बर नांगौ OTP नांगौ आबनो बागै मोबाइल नम्बर भेरी इम्पोर्टेंट गाबोन बागै मोबाइल नम्बर बाहायके चेन्ज खालायनाय आबनो तै दिनै नो भिडिअ मोजां फोरोंथि पाइथारा नायथुनि फायदि दिनै भिडिअ सेंलायनाय गेव बाहायके माने पेज खुलगानो ओंखाय नों कतालंगाराव साइन अप खालायनाय बागै निनि मोबाइल नम्बर ती इमेल आईडी ती कैप्चा को द्रुइनाय कन्टिन्यू खालायाखै नों साइन अप बा रेजिस्टार खालायफैदि गां अलरेडी रेजिस्टार खालायजा गां ओ जागानि मोबाइल नम्बर दिनाय आंनि आगोलाव ओ जे कैप्चा कोड न नासिगै माहायके फिल खालायदि आंनि आगोलाव सेन्ड OTP क्लिक खायदि ओंखाय नायदियाव जा कैप्चा कोड जायाख सेन्ड OTP OTP मोबाइल नम्बर ऑफ फाइनाय OTP फाइका सिनि 059756 आंनि आगोलाव वेरीफाइड ती लॉगिन क्लिक खायनाय क्लिक खायमानि आगोलाव ओ जे इंटरफेस फाइनाय और आनि बुंनो नुगुन माखाना इनके ओ जागा न चिनि वेरी इम्पोर्टेंट होंगाय बाबो चिनि इम्पोर्टेंट होंगाय ओ जागा चिनि जे फॉर्म फिल फॉर्म 8 आ जागा क्लिक खायगा होंगा ओ जागा नों निजिनि बागै जा चेन्ज खायना ना बुइनि बागै हिंगे निजिनि बागै सेलबो थानाय ओ जागा इपिक नम्बर एबा भटार आइडि कार्ड सैजाक दङ हिंगा आबोना जों ओ जागा रोनाय आबो 11 डिजिट आबोनि आगोलाव सबमिट खायगा होंगा ओ जागा निनि बुमुं रक फायानो आबोनि आगोलाव निनि बखानि बुमुं सीरियल नम्बर गावनि आगोलाव ओके खायगा नोंगो ताम चेन्ज खायनाय गाव जागा सेकेंड नम्बर न क्लिक खायाखै ओके रेडी आ जागाव हिंगा निनि असेंबली कन्स्टिट्यूएंसी नि नाम को बुमुं रक फायका नेक्स्ट खायका और आनि आधार दङ हिंगा ओ जागा जों आधार नम्बर न रोनाय आंनि आगोलाव जागा मोबाइल नम्बर रोनाय गांगर मोबाइल नम्बर क्लिक खायनाय आंनि जागा ओ जागा जों इमेल आईडी रोनाय आंनि आगोलाव ओंखाय नेक्स्ट खायगा होंगा ओ जागा नों ताम चेन्ज खायनाय और बुमुं जेंडर डेट ऑफ बर्थ रिलेशन टाइप रिलेटिव नेम एड्रेस मोबाइल नम्बर फोटो चेन्ज खायमानो होंगासोनि मोबाइल नम्बर गावनि मोबाइल नम्बर जों फिल खायनाय तेगायसो नङाबो चेन्ज खायना बागै निनि भटार आधार बाय मोबाइल नम्बर लिंक दङ नांगौ ओ जागा प्लेस सिडि गावनि आगोलाव नेक्स्ट खायदि आंनि आगोलाव ओ जागा कैप्चा कोड रेडी आंनि आगोलाव सेन्ड OTP क्लिक खायदि OTP थांखा सेन्ड OTP होंगाय आंनि आगोलाव प्रिव्यू एंड सबमिट क्लिक खायगा फॉर्म फायानो अब नों डाउनलोड खायमानो डाउनलोड खायमानो तसे एडिटिंग खायमानो हमाहाय हिंगाय ई साइन एंड सबमिट मा खायो गाव जागाव आनि आधार नम्बर फिल खायनाय आंनि आगोलाव ओ जागा आधार OTP तो क्लिक खायनाय गेट OTP क्लिक खायदि OTP थाका OTP चिनि 383464 आंनि आगोलाव गाव जागा सबमिट खायदि
Gana digo you have successfully submitted mi thangka guys जों obono copy खालामनो एबा डाउनलोड खालायो जों तनिमानो जों जे इसान खालामनानै नगनगि मानखाना गानि मबाइलाव मेसेज फैखा इनके ताबो जों मानायनि थाखाय हंगाखाय जों पर्टालाव मा थानाय जागाव ट्राइबा मा थानाय ट्राइबा थांगा जागाव पेज खायदि सबमिट खायदि इनका जागा नगनगि मानखाना अपडेटेड नगनगि मानखाना इनका ताबो जों बहाय के जों voter ID card download खालामनो हंगांखाय जों जागा पेजआव फैगोनाय फैगोन हंगांखाय थामखायनाय जागाव डाउनलोड थानायखौनो जों जागा इपिक नाम्बार इबै रजिस्टार खालामखायाखौनो जों मा खायनाय हामा हायदा इनका तांनावनो फुनुकनाय जों बहाय के voter ID card न जों डाउनलोड खालामनाय इनका सिनि मोबाइल नंबर लिंक दान खांगिया आबोनायानो स्टेट सेलेक्ट खायदि सार्च खायदि आवन जागला कहीं सिन मोबाइल नंबर नहीं थंका गाव जगह OTP फैगा जों जगह OTP मारना आवन जागला वेरीफाई गाव जागला डाउनलोड खायदि डाउनलोड खायगा कहीं एक डाउनलोड मानखाना आनी voter ID card डाउनलोड गई फैखा हमायखनो voter ID card न जों कमाय थाखा डाउनलोड खालायो ओमफ्राय नेक्स्ट भिडियो आनी जे फोटो अब गोजाम बाहाय के चेंज खाने आबो नंनो आं फुनुकनाय हमसुकना हामबाय।